दिनैनि बे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना 2.0 जाय बिथांमोना गेस कानेक्सन मोनाखै बिथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां। नोंथांमोना नोंनि मबाइलजोंनो गेस कानेक्सनखौ प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना बिथांखिनि जोहै नोंथांमोना मबाइलावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जों नैबे भिडिअआव नायगोन नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनानै लानो हायो। लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा चेनेलखौ आर'नाइ 5G चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो जाहाथे गोबां सुबुंफोरा मिथिनानै लानो हायो। जों दानिया नोंनि मबाइलनि डेस्कटप माने गुगोल क्रम ब्राउजाराव थांनांसिगोन। गुगोल क्रम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन PM प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना 2.0 बेखौ सार्च खालामनाय लोगो लोगोनो नै नुदों नै वेबसाइटआ बेनो, नैबेयाव थुनांगोन। वेबसाइटआव PMUI बेयाव थुनाय लोगो लोगोनो नै वेबसाइटआ गेवबाय आरो सोरबायदि सुबुङा बेखौ मोनो आं बेखौ लास्टाव खोथागोन। नैबेयाव लिरनाय दंखायो, आङो लास्टाव खोथागोन। दा आङो बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ नायदोनि। नैबेयाव नुदों चेक हियार, नैबेयाव थुनांसिगोन जोङो। नैबेयाव मोनथाम कानेक्सन नुदों, इन्डियान अइल, भारत पेट्रलियाम। नोंथाङा बबे मोनसेखौ लायो कानेक्सनखौ? आं नैबेयाव HPआव बानायगोन। HPखौ थुबाय। सार्भारा एसे स्ल' जादों। बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे पेज गेवगोन, बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि नै पेजआ उज्ज्वला योजना कानेक्सन। आं भिडिअखौ एसे स्पिड बानायगोन। नैबे उज्ज्वला कानेक्सनाव जों थुबाय। थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव एक्सेप्ट खालामनांगोन। एक्सेप्ट थुनाय लोगो लोगोनो एसे बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नोंनि लकेसन वाइसखौ नैबेयाव टिक मारिनांगोन। नोंथांनि डिलारनि जायगाखौ बेयाव स्टेट सिलेक्ट खालामनो खोथादों, बेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नैबेयाव डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामनो खोथादों, नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथांनि बे गेस एजेन्सिनि डिलारखौ नैयाव सिलेक्ट खालामनांगोन। आरो नैयाव नेक्स्ट थुनांगोन। नेक्स्ट थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव टिक मारिनांगोन। आरो नैबेयाव टिक मारिनांगोन। दानिया नै आधार डिटेलखौ नैबेयाव आधार होनांगोन। आधार डिटेल्सखौ नैबे आधार नाम्बारखौ होनांगोन। आरो नैबेयाव केपसाखौ नैबेयाव थुनांगोन आरो नैयाव OTP जेनेरेट खालामनानै होनांगोन। दानिया फैबाय नैबे इउर डिटेल्स, बेयाव नोंनि नामखौ होनांगोन आरो नोंनि गेजेर नाम दंबा नैयाव मिडिल नेमखौ होनांगोन आरो लास्ट नामखौ नैयाव नोंनि उपाधिखौ होनांगोन। नैबेयाव डेट अफ बार्थखौ नोंनि डेट अफ बार्थखौ लिरनांगोन आरो नैयाव नोंनि कास्टखौ लिरनांगोन, नों मा कास्टनि। दानिया नैबेयाव रेशन कार्ड डिटेल्स, बेयाव स्टेटआ अलरेडि सिलेक्ट थागोन। नोंनि रेशन कार्डनि इउज डेटखौ नोंथाङा नै बे रेशन कार्डआव नायनानै बेयाव थुनांगोन आरो नैबेयाव रेशन कार्ड नाम्बारखौ नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव एड्रेस सिलेक्ट खालामनांगोन, माने बेयाव एड्रेसखौ टाइपिं खालामनांगोन। सोहोराव थायोबा नोंथाङा आरबान आरो नै रुरेलाव थायोबा नोंथाङा गामिनि एड्रेसखौ नोंथाङा बबे मोनसेयाव थायो नैबेयाव लिरनांगोन। दानिया नैबेयाव पार्सनेल अफ पार्टिकुलार्स अफ बेंक एकाउन्ट, नोंथाङा नै बेंक आधार नाम्बारखौ नैयाव लिरनांगोन। नैबेयाव IFC लिरनांगोन। नैबेयाव IFC मोननै होनांगोन। नैबेयाव बेंक एकाउन्ट नाम्बार, नैबेयावबो बेंक एकाउन्ट नाम्बार, नैबेयाव बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन। दानिया LPG कानेक्सन डिटेल्स, नोंथाङा नैबे 14 केजिनि जों गेस लायो नैबेखौ अलरेडि सिलेक्ट थागोन, बेखौ दांनो जेबो दरकार गैया। आरो नैयाव नोंथाङा मोनसे ID मोनसे सिलेक्ट खालामना होनांगोन। नोंथांनियाव भटार ID दंबा भटार ID, ड्राइभिं लाइसेन्स बा ड्राइभिं लाइसेन्स, रेशन कार्ड बा रेशन कार्ड। नैबे IDआव नोंथाङा लिरनांगोन नोंनि IDनि नाम्बारखौ। दानिया इयाव आपल'ड स्केन डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन। बेयाव 30 KBनि गाहायाव जानांगोन। नोंथाङा बेयाव मा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन बेनो जाहैबाय आधार कार्ड, नैबेयाव आपल'ड खालामनांगोन। आरो बेयाव एड्रेस प्रुफ, जायखिजाया नोंनि पान कार्ड, भटार कार्ड जियानो जा, आरो नैबेयाव फट' जानांगोन। आरो डकुमेन्टनि नैबे आधार कार्ड आरो नैबे एड्रेस प्रुफनि साइजआ
300 किबिनि गाहायाव जानांगोन आरो नोंनि फट'आ 50 किबिनि गाहायाव जानांगोन आरो नै लोगोसे रेशन कार्डखौ बेयाव आपल'ड खालामनांगोन 300 किबिनि गाहायाव रेशन कार्डखौ आपल'ड खालामनांगोन अनलि फट'आ 50 किबिनि गाहायाव। बेनि उनाव नैबेखौ नांलाया फेमिलि डिटेल्स अफ फेमिलि मेम्बार्सखौ नांलाया। दानिया नोंथाङा नैबेयाव टिक मारिनांगोन एक्सेप्ट नैबेयाव एक्सेप्ट टिक थुनांगोन थुनानै इयाव टिक मारिनांगोन आरो नैयाव साबमिट होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे गेसखौ कानेक्सनखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। लोगोसे नोंथांमोना माबायदि सुबुङा बे कानेक्सनखौ मोननो हायो, नोंथाङा अनलि हिन्जाव मानसिया बे कानेक्सनखौ मोननो हागोन आरो लोगोसे नोंथाङा अनलि SC ST केटेगरिनि सुबुं जानांगोन, होमबा नोंथाङा नैबे कानेक्सनखौ लानो हागोन अनलि वमेन। भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे शेयार खालामनानै होदो। एसेनोसै।